गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं दाबसे जायगायाव थांदोंमोन। बेयावनो नोंथांमोननो शेयार खालामनो होनना माखासे भिडिअ शुट खालामबाय। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना। रायजोफोर बेनो आंनि फार्स्ट भिडिअ। स' मा बुंगोन मा मागोन आं बिराद कनफिउज। बेनिखायनो आङो लाइभ साउन्डखौ रेकर्डिं लादिया, एक्सट्रा उनाव डाबिं खालामफिनना होबाय। एक्सुवेलि आङो भिडिअ बानायनायनिबो प्लानिं गैयामोन दिनै। हरखाबै आङो दा नै बिबोनांखौ दोननो फैदों। दा नै जों बगिबिल दालांखौ मोनबाय। बगिबिलखौ दाहाय आं फैफिननानै दिन्थिनो नाजागोन माखासे सिनारिफोरखौ। बिराद मोजां नुयो सानिफ्राय। थ' दा जों नै एयारपर्टथिं जों थांगासिनो दङ। दा जों सिगांग्रो जों बिबोनांखौ दोनना फैनोसै। बिबोनाङा उत्तराखन्ड थांगोन। बिबोनां माने आंनि बिनानावनि हौवा। बिथाङा डिफेन्सआव मावो। बिथाङा उत्तराखन्ड थांगोन। दा फ्लाइट दङ 2टानिफ्राय। थ' जों दा नै थांगासिनो दङ। थांनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों एयारपर्टखौ दिन्थिगोन। दा जों नै एयारपर्टआव मोनफैबाय। एयारपर्टआव मोनफैनानै बैनाया थांबाय नै। जों दा थांफिनसै जों फंबायजों आंजों। दा आं थांनानै नोंथांमोननो मन्दिर मोनसे दिन्थिगोन। जगन्नाथ मन्दिर, बे डिब्रुगड़निनो बेबो। ओमफ्राय बगिबिलनि माखासे सिनारिफोर आं नोंथांमोन दिन्थिलांसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय बेयाव, दा जों जास्ट सोनानै ओरैनो गिदिंदोंल'सो मानसिखौ दोननानै। बेखिनियावनो जोङो दानियाव फैसा होनो गोनां जाहैबाय। बिनिखायनो आं ओमफ्राय खावलायनाय आरो जायफ्रा जुदि लेगेज गिदिर सोरबाया लाङाखैबा बिखुङाव बाना लांनो हानायबा बेखिनिखौ ससेल'खौ थाबायनायाबो मोजां। बे ससेखिनिनि थाखाय ओरैनो फैसा बरियाबाबो जायो आरो। दा जों नै एयारपर्टनिफ्राय ओंखारबोबाय। एयारपर्टनिफ्राय ओंखारबोनानै बारा गोजान नङा, दसेल' 10-15 मिनिटसोनि उनावनो बे जगन्नाथ मन्दिरखौ मोनो। दा जों नै नायलांसै, नोंथांमोननो दसे दिन्थिलांसै। नोंथांमोननो देखायनि माबायदि जगन्नाथ मन्दिर। एक्सुवेलि बियो बे उरिष्यानि पुरियाव थानाय जगन्नाथ मन्दिर। सेम बिनि दाथायफोराबो बेबायदिनो एसे सेम होननानै मोनथिदों। दा नोंथांमोननो आं दिन्थिनोसै। नै सिंनिफ्राय आं एसे दिन्थिनो नाजागोन। दा आं नोंथांमोननो बगिबिल दालांखौ एसे दिन्थिलांनि। जोंनिफ्राय डिब्रुगड़ एयारपर्टआ अनलि 93 किल'मिटार जायो। 2 घन्टासोआवनो मोनहैयो आरो। सिगां बगिबिल ब्रिज गैयि समाव नाव गाखोनो गोनां जायोमोन ना। नाव गाखोनायाव खमावबाबो माने 1.5 घन्टा 2 घन्टासो लायोमोन आरो। माने बुंनो थाङोबा डिब्रुगड़ फैबा सानसेनि लामाखामोन आरो। जों सानसे गिदिंलांफिननो हायामोन। दा दालां जानायनिफ्राय जोंहा जोबोद सुबिदा जाहैबाय। आरो मोनसे खोथा मोनथिना लानाया मोजां नोंथांमोना, जोंनिफ्राय गुवाहाटीसिम 425 किल'मिटार जायो। 10 घन्टासोआनो लाखायो आरो। दा बेनो जोंनि थाखाय, दा जों बिनिखायनो जों बांसिनानो जों डिब्रुगड़आव फैयो। ट्रेन गाखोनोबाबो फ्लाइट गाखोनोबाबो जोंनि थाखाय दा नैबे बगिबिल दालां जानायनिफ्राय जोबोद सुबिदा जादों आरो। सिगां नाव गाखोनो गोनांबा जोबोद खस्थ' जायोमोन आरो नेथाब थांनो गोनां जायोमोन ना। बेनिखायनो जों बांसिनानो बै समाव जोङो गुवाहाटीयावनो थाङोमोन आरो। दा नैबे दालां जानायनिफ्राय जोंनि मानसिफोरा बांसिनानो डिब्रुगड़ फैनानै ट्रेन आरो फ्लाइटआव गाखोयो आरो। जायगाखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। मा रायलायबावनो आरो बिदा फंबाय सानैजों रावानो गैला। बेसेबां मा खोथा ओंखारबाय थानो सानैल' मानसिजोंलाय। दिनैनि भिडिअखौबो फोजोबनोसैमोन आं बेखिनियावनो, नाथाय नै लामानि कन्डिसना माबायदि जाना दं बेखौल' खेबसे नायदो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। धेमाजिया बिदिनोसै आरो। लामा सायावबो सम सम दै गाखोयो।
आङो नैबे इउटुब चेनेल खुलिनायनि गुबै जाहोनानो बेनो जाहैबाय आङो दाब दाब जायगायाव बेरायबाय थानाय जायो हिसाबै आङो आंनि बेरायनाय जितु एक्सपिरियेन्स आरो जोंनि जायगायाव माखासे नायथावना बिराद जायगा दं आं बैफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जाबाय स' बेलेग जेबो गोरोन्थि साननो नाङा आं हानायखिनिखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो